जोंनि बेगान सेलाराव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै जों गोदान मोनसे फार्स्टआव जों जाम्प खालामगोन प्रेक्टिस बायदि गावखौनो गाव रेजें खालामनो थाखाय ओमफ्राय उनाव जों टाइगार जाम्प खालामगोन लोगोफोर सनिया टाइगार जाम्प खालामगोन आंथ' हाया नालाय लोगोफोर आंथ' गियो नोगोदनो फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों सनियाबो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम स' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दानिया बारगोन सनिया 1 खेला एबार बारबावसिगोन आरोबाव मोनसे स्टेप बारायदेरबावबाय नोंथांमोना आं खोन्थानि एलाय देखो जारा स्टेप बारायदेरबावबाय बिराद गोजौ जासिगोन दे वाव नाइस जाम्प वाव यस बेखौ बारगोन वाइ जम जानजिं समानखौ बारदों आरो होबाय टाइगार जाम्प वाव बरिया नैबे रिंखौ बारगोन सनियाया रिंखौ बारगोन रिंखौ नुबायना लोगोफोर बेलाय रिंआ लाय सानजिया लागासिनो दङ रिंखौ वाव जाहांबायमोनलै एसे वाव बिउटिफुल वाव वाव नाइस वाव एबार सान्दिया बारगोन रिंखौ नो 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 वाव गुनायाव अलरेडि दिरुंखौ फानखाजोब्बाय दा बे गुना फाननायाव अर सावनानै सनियाया बारसिगोन अरखौनो बारगोन दिनै बेलाय गुना फानजोब्बाय बे मोनसे गुदुं दं हल दं बे हल सिंजों बारलांगोन वाय गन लागायसिगोन मानो होनना बुङोबा अरा थांबाथाय आखायाव हमनांगोन ना ओंखायनो अरा खाथियाव थानो हानाय नङा ओंखायनो खामानि जासिगोनलाय ओंखायनो जोलि रोगागासिनो जोंना ड्राइभारफ्रा देखो सोनिया के साथ तैयार हुआ है हाय दोस्तों अभी मैं टाइगर जंप करने वाली हूँ दोस्तों देखते रहिए ना जाबाय हला बेखौ बारगोन नागिरदों ट्राइ नायनो नागिरदों माबायदि जायो दा डिजेल होबाय दा ओमफ्राय दा सावना बानायसिगोन मानो होनबा सनियाना बारनाया जाबाय ओंखायनो होजेनबाय लोगोफोर थांसिगोन दा लासै लासैनो अरा वाव नाइस नाइस बाबाव फट' वाव अरानो गैला फानफिनबावबाय सिथ्रिखौ दहायना मानो होनना बुंबा थाब गोमोरदों बार बारदों बारजोंनो गोमोरदों ओंखायनो सिथ्रिखौ फानफिनबावबाय नै बारबावसिगोन एगेन रेडि जाफिनबाय जोंना बानायफिनबावसिगोन आरोबाव कैसा लग रहा है फर्स्ट टाइम टाइगर जाम्प वो भी आग पे करके
इसको तो बहुत डर लगा होगा फर्स्ट टाइम और बाद में धीरे धीरे हो गया। फिर से डीजल डाल दिया दोस्तों। तो साउसिगोन बार ज़्यादा डिस्टार्ब लोगोफोर। स्टार्ट थाप Wow! Very dangerous! Wow! One second only. Kim say. There start. Wow! Super! Zubai लोगोफोर। बहुत मजा आया। इसको और भी करेंगे क्या? Oh, no, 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 no. तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय सनियानि बारनायखौ माबायदि मोनदों? फार्स्ट टाइम आं बारदों। अर होनाय लोगो लोगो आं गोसो सिङाव गिनायबो थाबायमोन, ओमफ्राय बारदावनायखाय गिनायबो मोनासै। फार्स्ट बारनायाव अर होजेननायाव आं गिदोंमोन, ओमफ्राय दा बारे बारे आं गिजासै लास्टाव। फार्स्टआव जायाखैमोन, आं गोलैदोंसोमोन, ओमफ्राय उनाव लास्टाव बोरै बोरै जाखो। लास्टाव बियो जारेजोंबो जाबायमोन, बारदाव रोंबायमोन लोगोफोर माबायदि स्लट थांनांगौ होननानै। च' लोगोफोर एसेनोसैमोन भिडिअ। बाय।